खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैयो आङो बोरै गामियाव बोराय बुरैफोरनि हाबाखौ नायफैदों लोगोफोर रेस्टार लानायखौ। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थादो। माबोरै रेस्टार होयो बेखौबो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। 삼대들은 앞에 사파나 카리라 헌치나 예 नोंथाङा जायनि आगदा आखायाव हमदों बिथांखौ हाबा जानाय बिहि खालामनो आरो इसोरा गायसननाय नेमखान्थि बायदि सोलिनो सुखुआव दुखुआव अननो मान आदर खालामनो आरो गुबुननिफ्राय फाराग जानानै फोथायसुला हिसाबै सोलिनो बेबायदि समाय लागोन ना फिसाइफोरा खनसेनो बुंदों आं फिसाइफोरा आं बेबायदि फालिनो समय लादों। एबारे बिसिफोरा बुंगोन हिन्जावफोरा बुंगोन दे नोंथाङा जायनि आगदा आखायाव हमदों बिथांखौ हाबा जानाय फिसाइ खालामनो आरो इसोरा गायसननाय नेमखान्थि बायदि सोलिनो सुखुआव दुखुआव अननो मान आदर खालामनो आरो गुबुननिफ्राय फाराग जानानै फोथायसुला हिसाबै सोलिनो नों बेबायदि समाय लागोन ना दे जोंहा हिन्जावफ्रा बुङो आं बेबायदि फालिनो समय लादों। आसाम दोङो नङालाय जोङो फरायसालिफोरा दे अननानै फराय खालामफैदो दे नङाबा गासैखौबो लाफुंजोबबोला देलाय जोंहा बोरै गामियाव जेसेबां फरायसालिया दोङो फरायसालियाव दोङो देलाय अननानै फैलाय जायफोरनि नोंथांमोना बे माबाया लादो दे गावजों गाव गावजों गाव लाथोंसै बिथांमोना नालाय सेक्रेटारि बिथांमोना गावजों गाव लालायना गानबानो जाबाय जेनेबा नैबे एग्जामपोल आं बेखौ खिन्थिना होनोसै नैबे आस्थाम बे आस्थाम रुपानि आरो बे गुल आरो बे आस्थाम बिथांमोना गावजों गाव दौलतजों लासै लासै आं बुंनायजों दे गोदानै दे गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नैबे आश्रमखौ गाननानै गावनि बिहि होनना नाजावना लाबाय दे आरो हिन्जावा लानो आं बुंनायजों गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नैबे आश्रमखौ दे गाननो थाबथालायबाय ना अननायजों नैबे आश्रमखौ गानहोबाय दे
네, 홈베이스. 네, 미팅 그 뭔가 가격은 내 있어라 그 바탕. 앙드네 비탕문크 बेबायदिनो डिक्लारेसन होना फैदों नोंथांमोना हामजायोबा आखाइ खबना होगोन दिनै बिथांमोना बिहि फिसाय जालायबाय दिनैनिफ्राय नोंथांमोना बिथांमोनखौ आमुखाया आमुखिनि हुवा आमुखिया आमुखानि हिन्जाव होननानै बुंनो हासिगोन दे इसोरा आशीर्बाद खालामथोंसै जिरायदे